So guys, बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरबाय। आं दिनै मोनसे भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना जाय नायो मिथिखायो आं मोनसे भिडिअ बानायो आरो जाय बिथांमोना गोदान बिथांमोना साबस्क्राइब बानायना लादो आरो जाय सोलोंनो गोसो सोलोंलांब्लानो जाबाय आरो ना लासै लासै हालांगोन सोलोंबाय थाबानो हायो। स गाइस आङो दिनै भिडिअखौ लाबोनो सानदों बैसागु मेथाइनि बियो पुरुनायानो मेथाइआ गोजाम आरोखि। आगै बारजों बिरलांनाय सानजों मोदाननाय होननाया बे मेथाइखौ आं लाबोनो सानदों। नायलांबाय थादो, लिरख'ना लाखा। आं खेबसेल' बुंलांगोन, गोलाव जायो भिडिअआ। आं बारा गोलाव खालामजानाखै, लिरख'ना ला ओमफ्राय सोलों आरोखि ना। होमब्लानो इजिबो रोंगोन आरो थाबबो रोंगोन आरो बुजिनोबो गोरलै जायो आरोखि। गिबियावनो जागोन आगै बारजों बिरलांनाय सानजों मोदाननाय होननाया नैरै जागोन। बेयो ट्रेडिसनेल नङा, बेयो क्लासिकेल सिफुंसो। नैयो जागोन मोनद' गुदुंनि आरोखि, नायना लाबानो जाबाय। मोनद' गुदुंनि बेयो नै जागोन आगै बारजों बिरलांनाय सानजों मोदाननाय। बेयो ओरै पा गा रे रे पा पा सा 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 पा पा सा सा ओरै। ओमफ्राय बेनि उनाव सोरजोंबा बानाय खानाय बानाय आगै। बेखौहाय मोननैहाय दामनो हायो। नै खोनासंना ला, नैरै दामनो हायो। नाम्बार वानाव बेबो दामनो हायो, ओमफ्राय बिदिबो दामनो हायो। बिदिबो दामनो हायो, खिन्थु आङो नाम्बार वानाव जिखौ दामदों बेखौ गोबांसिन आं जेसेबां खोनायो माने बे नाम्बार वाननिखौ बांसिन इउस बानायो आरोना। बेयो जागोन सोरजोंबा बानाय दानाय लुनाय आगै ओरै पा सा दा पा पा दा पा सा दा पा। सोरजोंबा बानाय दानाय लुनाय आगै पा सा दा पा पा दा पा सा दा पा ओरै। ओमफ्राय बेनि उनाव आं गोदो मोथो मोजां मोननाय। आं गोदो मोथो मोजां मोननाय पा सा दा पा पा दा पा पा ओरै। आं गोदो मोथो मोजां मोननाय पा सा दा पा पा दा पा पा ओरैहाय आरोखि ना। इयो भिडिअआ एसे सर्ट जागोन आरोखि ना, बारे माने फोरोंनो हानाय नङा। आं स्क्रिनाव लिरना होखागोन, नोंथांमोना स्क्रिननिफ्राय लिरख'ना ला बहियाव, ओमफ्राय सोलों आरोखि। ओमफ्राय बेनि उनावहाय आरो आगै लायनाय फैलायसिगोन, बेथ' एखेयानो सिगांनिजों। ओमफ्राय हिन्जाव मोजां बिरग'लांबाय होननायानो आरो। बेहाय हिन्जाव मोजां बिरग'लांबाय ओरै सा सा रे गा रे सा रे गा रे सा सा रे गा रे सा रे गा रे रे। हिन्जाव गाज्रि आंनावसो बाहा लाबाय। बेहाय हिन्जाव गाज्रि आंनावसो बाहा लाबाय ओरै रे रे पा पा गा गा रे सा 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 रे रे
pa pa ga re sa re हिन्जाव गाज्रि गाज्रि आंनावसो बाहा लाबाय बिनि उनावहाय फैलायसिगोन आगै होननाय फैलायसिगोन ओमफ्राय बिनि उनावहाय ओरै जागोन दिनै खारसनहां गाबोन खारसनहां होननाय जागोन बियो दिनै खारसनहां गाबोन खारसनहां एखे मोनैबो पा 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 सा दा पा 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 सा दा पा दिनै खारसनहां गाबोन खारसनहां बैसाग अखाफोरा बारलांनोसै बियो होननाय जागोन बैसाग अखाफोरा बारलांनोसै पा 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 सा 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 पा सा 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 आरो अ बारलांनोसै लै आगै बियो अ बारलांनोसै लै आगै गारे रे पा सा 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 रे सा दा पा दे आगे खेबसेनो होनला गारे रे पा सा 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 रे सा दा पा बेनो ओमफ्रायहाय बेनि उनाव गामि जोबथारनायनि गुफुरैहाय लोलो नायनो मोजां गामि जोबथारनायनि गुफुरैहाय लोलो नायनो मोजां पापा सा पा रे गा रे पा सा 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 रे ओमफ्रायहाय बेनि उनाव आगै होननानै फैलायसिगोन ओमफ्राय नै उनाव जागोन हाबाब आगै नोंखौ आसायैनो होननायानो जागोन पा सा दा पा पा सा दा पा ओमफ्राय लाबोखादोंमोन आं दख'ना जरा बियो लाबोखादोंमोन आं दख'ना जरा पा पा सा दा पा दा गा पा दा पा दा पा ओमफ्राय बे बैसागावनो नोंजोंनो जुलि जागोन होनना बेयो जाहैबाय बे बैसागावनो नोंजोंनो जुलि जागोन होनना पा सा दा पा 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 सा दा पा दा पा आरो बेनि उनाव फैलायसिगोन आगै होननानै फैसिगोन बिदिनो आरो बेखिनियानो स' गाइसमोन बेखिनियानो दिनैनि भिडिअ'आ लेखाखौ लानानै मोजाङै सोलोंग्रो अब्लानो हागोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन गाइसमोन भिडिअ'आ गोलाव जायो बाय बाय